लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन आं नोंखौ माबोला लोगो मोनगोन गोरबोनि अरा माबोला गोमोरगोन अननाय मुंनि बारसे बिबारखौ नों वाव दिनैलाय माथो गेवलां गेवथां बिबार बारियाव बिबारजों समायफ्लेथारदों नाहरलाय गाला बा नंगौथ' आरो जोबोद समायमारदों बे बिबारफोरनि बिदैखौ सोमब्ला जों माफा माफा सिखिरि जाथारनांगोन नङा होनब्ला हांख्राय ओइ नोंसोरो मिन्थिया नामा बिबारफ्रा माफा माफा सिखिरि थायो होननानै नोंथांमोना मानसि ना जुनार मानसिब्लाथ' नोंथांमोननि न'खरावबो सोरहाबा बिब' सोरहाबा बिनानाव थाथारगोन न'खराव थांनानै गाबागावनि बिनानावखौ मानो जंखायहैयाखै ओइ सेंग्रा नों बबेनि बानलु बोदोनलै बानलु बोरदोनाबो सिफ्लेना जायोबा बाथोन जायो बेखौ नोंसोर मिथिया नामाब्रा हायोब्ला खाथियाव फैलाय माथो मोनदोंब्रा थौदो लोगोफोर थौदो
दावग्रा टाउननि दादागिरि ओइ शाला गोजोनबाय ना नेरसोन बे लखमाव नों आंखौ सानबेसे दोननानै लाखिनो हायो नायगोन आं नोंखौ सैमानि फिसा सिनायाखै नों आंखौ हेलौ सोर जाखो आं चन्दनसि बुंदों सम्बारु माहाजोन न' दंना आंनो माबाफोर गोजोनथाव रादाब दं नामा बाथ्राया बांद्राय मोजां नङा नोंथां खोनासं नोंथांनि फिसाला महरा मैया बेलासिनिफ्राय जोंनि लखबाव दंफैयो मा दायनि थाखाय नोंथाङा फैग्रोदोल' जेवारि जेवारि निजिरा आइ मामोन बाबा नों मायालाय सानस्रि मोनावसो रुवाथि नागिरनो होनना थांदोंमोन बारिथिंबो थांदोंमोन मैगंसो नागिरहैदों नामा र' आं नायहैनि थांलाय हा बे सेंग्राफ्रालाय बबाव थांजोबखोब्रा ओइ खाख्रब आयं फैलाय माथो ओरै फैलाय मा जाखो आदै नोंसोर सानैजों बे दाउखानि हा 15 बिगा गैया होमबा बेखौ ट्रेक्टरजों एवजोबदो थां ट्रेक्टरनि थावा एसे खम ना बेखौलाय माथो गावनो एवगासिनो दङ बोसोरथाम जाबाय बियो सुखुनो हायिया मैया गावनो होनो होननानै बुंफिनदों नोंसोर सानैया थांनानै एवै दे जागोन दे थावनि दामा हर बेनो आरो गाइखेर दाहाखौ नोंसोर रानथेनजों नोंजों थांनानै गायहैदो रानथेना लिंलां जागोन दे आयं सावल' माल नङा दुलाय हा दिनै मा ओंख्रि संनो मादैया जेबोखौनो खिथानाङाखै आदै जेबोआनो गैया दाहोनाफ्राबो सेनखौनो साहैला नालाय हा माथो जाबावनो बे थेंगोना मोनजोंलाय मोनसे खामानि थोनग्रा मोनसे खामानि मावग्रासो बिसोरो गावनो मोनजाथारो दैज्लां बोथोर गायनाय फुनाय सम बे दुब्लिफ्राव सेन गंसे गाना दोनैबानो नाया मोनजायो गावसोरनो दाथों दिनै बिसोरो बानलु बाथोन होना हो हा माथो इसेबां दावराव दावसि जाबाय थागा हारसिंलाय दावराव जानायसो नुदों नोङो दावराव नोंसो नुदों थांगा बे मैगं लायनायखौ नुवाखै नामा ओंख्रि गैया दाहोनाफोरनो संनो नै नोंसाला मोजाङा थानायाव दंनो लकाबाव आं दा थांनो ओंखारदों थानायाव गोबाव जाबा बुंहैबानो जाबाय सेक्रेटारिखौ आं दिनै बान्दोनि मिथिङाव थांनो हालिया दानस्रां मेगनखौ नायलाय नेरसोन नैबे आंनि लोगो सानस्रि गामिनिनो खुलुमबाय गंनैसो सिलेन लाबावनांगोन दे नेम बायदि मुलिखौ जाहो लोगोफोरखौ एदावनायावनो बुलायनाय जाबाय दा मानसिया एसे गाज्रियैनो जखम जादों सार बेयावनो बे रागा जोंनानै फंनैसो बुबाय आरो माखासे गुन्दाफ्रा बेखौ गोबाङैनो जखम जादों गाज्रियैनो जखम खालायबाय सार बेखौ जोङो एफआइआर होनो सानाखै ट्रिटमेन्टनि खरसखौ होबानो जागोन सार बिदिब्ला थौ बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनलाय बान्दोनि मिथिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय मानसिया माथो गसंबाय थागा फैदो बावनो जिरायफैदो दे नोंसोर मा रायलायबाय थादो आं थांसै नोंसालाय नोंसिनि खामानियाव थांदो फै जोंहा रायलायगोन दिनैहाय गोसोफ्रानो एसेबो मोजां नङाहाय बिनानाव दिनै निजिरा बिफाया फुङावनो रागा जोंदों आंजोंबो मोजां रायलायासै थानायाव ओंखारलांबाय महरखौ पुलिसा लकबाव हमना लाखिदोंनो मैया सानसेया टाउनाव दंहैयोमोन खोमा बेसो मोनथिबायो नामा सोंसनसो फैदोंमोन आं र' आं लेंहरनि सानस्रि आइ नै नोमायंआ महरनि बाथ्राखौ रायलायनो फैदों माथो आयंसो आयं माबा आयं बाथ्राया बुङाबाबो जाया
जाथायाथ' बहुद दुखु गोनां खोनासं बिदिब्ला आं खिथानि खोनासं आयं दे बुं दे खोन्थालाय आयं बिदि जाथाया थारमाने न'खराबो मान सनमान थाङो आरो जोंनि गामिनि मानसिफ्राबो जोंनि गामियाबो बदनाम जायो नालाय आं जोबोर लाजिनाय मोनबाय आयं गथ'खौ जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान होनो रोङैनि थाखाय नोंसोर गामिनिनो सेंग्रा सिख्लाया एसे मोजाङै बुजायोब्ला गनायबायगौमोन नामा नोंसोरनो बुंनायसाय आयं नै आब' गसाया सोरखौबा गाज्रि जाथों होननानै सोरजियाखै महरखौबो नङा बर' समाजाव गाज्रि जाहोग्राया सोर मिन्थिगौ बेनो जादों जौ नोंगौ आयै नों थिगखौनो बुजिदों आयं महर आदायाना थारमाने बियो लोगोफोरजों लोंला जाला बयजोंबो दावराव दावसि खालामो जौ लोंनायखौ गारहोनो हाबानो आदा महरा मोजां लामायाव फैफिनगोन जानांगौ जागोन आयं नेरसोनमोनखौ लानानै जों महरखौ बुजायनो नाजागोन आयं नेरसोना जोबोद गोसो गुदुंनि मानसि गामिनि गावनि लोगोफोरखौ लानानै समाजनि खोथा हारिखौ फोसाबनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो बियो जोङो नाजागोन आदा महराबो माने मोजां लामायाव सफैनाय नोंनि रुवाथिखौलाय मोनमारगोन नामा बिनानाव हारालाय लांखाबानो जाबाय दा र' आं लेंहरनि गयथि जों फैलाय नै आब'मोनहानाव देग्लायबो नों थाबावनो सानदोंबा थाहैनो हागोन जोंलाय मालायनाव थाग्राखायालाय थायाबालाय माथो खालामनो हामाब्लासो थांनांगौ गाबोननो थांबानो जागोन आयं जागोन दे नै गया खुलुमबाय सार नोंथाङा सफैबाय औ सार मानसि आंनि आखायाव सफैनायखायसो मोजाङै बासिबाय गुबुनाव गोग्लैनाय मोनबा मा जागौमोनथाय बिनि थाखाय साबायखर सार दा मानसिया बहाय दं नैबे लखबावनो दं हासुदिया दाबो खर'निफ्राय खाराखै नोंहा लोंबावनो मा नोङो टाउनाव लेखा फोरोंनो फैयाखै जुमाय लोंनानै आदमारसो फैदों नोङो गासिबो मान सनमान जाजोब्बाय थानायाव बिदि दावराव खालामजाया मानोना बियो पुलिस स्टेसनसो लाजियाखिसै नोङो न'खरनि गासिबो मान सनमान सेस खालामजोब्बाय नोङो नोंखौ जाबाय आदै जाबाय मानसिखौ उनाव बुजायदो नोंथां बैसोआबो गोरलै जाबाय बेबायदि बैसोआव बेफोरबायदिया जाबाय थाखायो दा बाथ्राया जाहैबाय दानसोरांथ' जोबोद सिरियास हस्पिटालावसो दंहैयो बिनि न'खरनि मानसि आरो लोगोफोरबो फैफादोंमोन नेरसोना फैफादोंमोन एफआइआर होआसै बिसोरो कमप्रमाइस खालामनायखौसो लुबैदोंमोन नोंथाङा गनायोबा 20,000 जुरिमाना हिसाबै होनांगोन जागोन सार बेखौ लाखिदो सार दे नार्जारि खुलिनानै हो नै बेयाव साइन होलां साननाङा नोंथाङाबो बेयाव सहि होलांनांगोन दा नोंथाङा थांनो हासिगौ गोजोन्थों दे जागोन सार दे नोंथाङा थांनो हासिगौ थौ गोख्रै नेरसोन आफा मा आं बिन्दोनि लोमजानायखौ बारानिफ्राय बारा नुनाय मोनथारबाय आफा आखायाव रां रुफाफोरबो गैया आफा बै मब्ला अजाखौनो लायजासिगोन नामा नोंसिना खालि बेनोसै लोमजाबा साजाबा अजा सोर साबैसे अजायालाय दासिमबो मोजां बेमारफोरखौ फाहामनो हादों बे अजाफोरा मुलिनि मुंखौनो मिन्थियो ना सिनायो बे हाग्रानि बेन्दों बेनलाखौसो होनोसै उनाव बारा जानानै मानसिया बिदिनो थैलांसै मादै मा जादों नोंस्रा माने एफा दावराव न'आव हनै बर' जाम्बा जाम्बिनि खोथा मा जानो माबा बिन्दिया लोमजादोंनो माबा मब्ला अजाखौ लायनो नागिरदों ना मुलिनि नामखौनो मिथियो ना सिनायो नोंनो बुजायना हो आइनो र' आं बेमारिखौ नायगोननि आहा मादैजों गोबां रायलायनांगौ बाथ्रा दंखायो थुदो नों बेयाव जिरायथ'दो दे सानस्रि बेमारिखौ नायथ'दो आं साहा फुदुंहैनि
मारै मोनखो देहाखौ बिन्दो? आं बारासो जानाय बिन्दुलै आब'। आं हामनाय नंला खोमा। हामगोन दे हामगोन, गोसोखौ हमथा। मानो हामा जानो? नै जिराय। आइ साया जायाखैमोनबा? लाबोदो नै। नै लाबोबाय। आयु साहा फुदुंलायबाय मादैया। लोंदो ओरैनो साहा गोजासो जाबाय। लोंदो। आइनो खोन्थाना होलाय बै रानसिपारानि जाथायखौ, बे दायना होननानै बुथारलायनाय जानायखौ। मादै, खोमसि फोथायनाय जाथाया बर' समाजखौ नोरजिया आरो सिनस्रि बुफायनानै दोनबाय। दाखालिसो दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांबाय। अन्थाव बाथाव 6 थाखोआव फरायनाय गथ'आ लोमजादोंसोमोन। दाना बेखौ बिमा बिफाया अजानाव मा नायखांनानै मा मुलि जाहोखो फिसाखौनो खोमानानै लाबाय आरो। बिदिबो जाथारदों? सासे अजानाव नायखांनाय बादिब्ला बे गथ'खौ जांख्रा अजायानो रायथारदों जाहैबाय आरो। दा बेखौनो दायना होननानै मिन्थिनानै गामियाव बुथारबायबो आरो। सासे दायना होननानै बुथारजाग्रायाल' बिनि न'खराल' सिलिंखार जागोन बे नङा। जाय बुथारग्रा मानसि बिसोरबो गोदाव सोराव जानांदों। डाक्टार बाबु फै जिरायफै। जिरायथ'ला पेसेन्टआ बहा दं? थौलाय बाहेरायाव एसे रायलायहैनि। आच्छा, गथ'आथ' जोबोद सिरियास। एक्सरा रिपर्टनि बायदिब्ला गथ'नि उदैयाव टिउमार जादों। गथ'खौ फोथांनोब्ला थाबैनो अपारेसन खालामनांगोन। ओरैनो बेसेसो थांगोन सार? दानि बायदिब्लाथ' 40 नङाब्ला 50सो थांगोन। आं थांनोसै। दे। माइनाव, बाबा हालेवनायखौ थाव हगारनो थोनलाय, आं टाउनाव थांनो होननानै। जागोन दे आदा, थाव नोंबो थांनि। 40-50 रोजा बे रांखौ बहा मोनगोन? जोबोद गोरा माथो बैनाय जौआ। नोंनानाव संनाय जौआलाय मालाथो गाज्रि जाफिननायब्रा गुमै? आं गुबुननि जौखौनो एसेबो लोंनोनो खहाबथारा। माथो आमाय जाब्रा फैदोंलाय? ओइ दालाय बिमा खामफ्लाय होफैलाय जिरायनो। सावरिसो लेंला बायदोंमोन आङो, माथो बेयावसो जिराय। न'फ्रावनो रावखौबो लोगो मोनाखै, गासिबो बेयावसो दंजोबो माथो। आमाय खापसेसो लोंलांदो। नांलायला खोमा, आरो मानसि लेंनो दंबावोमोन। खुरैसो लोंलांदो। गाबोन सावरि लेंदों आङो, गलि लुनायनि, बयबो थांलायलायदो। सावरियालाय आमाय जोंबो माथो बयबो ओंखारलायखायो, सावरि जाखालायखायो माथो। आफालै, नोंसोर मानो दावराव खालामबाय थायो? आं लेखा फरायनांगौ, फरिखा जासिगोन जोंना। मा नोंबा खर'नि फरिखा बिलाय? बे आइयाबो ओरैनोसो नायबाय दं जौ लोंनायफोराव। ओरै लाना थांलाय, लामायाव लाना थां। गावसोरबो फरायासै, फिसाफोरखौबो बिदिनो बुङो बिसोरो। मालाथो स्कुलाव थिनहरनायब्रा नोंसोरलाय जोंखौ? सिखारबानो मोसौनि उन लावथि लानानै थांफानांनाय। ओइ गोमजोर, नोंलाय माथो दिनै खिफियाबो गुजुआबो फंसेबो रावबो रायलाया? नोंहा मा जादों? माबाले, आं मोनसे बिराद गिदिर अलखदाव गोग्लैनानै दं। मैया डक्टरा बुंलांदों गथ'खौ फोथांथारनोब्ला अपारेसन खालामनांगोन होननानै बुंदों। बेनिखायनो रां एसे नागिरबायदोंमोन आं, माथो रावनाव मोनाखै। मा बारा जाथारदों नामा लोमजानाया? औ, बाराथार। आंथ' मिथिथाराखै माथो। हायोबा फंबाया आंनो एसे रांफोर हेफाजाब होथ'दो। नांगौ जायोब्ला उनाव हाफोरखौनो माबा मोनसे खालामजागोन बे। आंबो रां रुफानि बिथिङाव बिराद गोब्राब दुरबल जानानै दंथारो दा आं मोनसे राहा होनो हागोन। नाथाय बुंलाय फंबाय, मा राहा बियो? नोंथांना माहाजोननि आखायावसो गोबां रांखावरि थाबाय थायो, नों बेनावनो थांनाय नायनाय। नोङो सानदांगा माहाजोननाव रां दाहार लानो? रां दाहारखौ होगोन नोंनो, मानो होनबा नोंहा हायानो दंखायो। बेबायदि
हा हु थानायनो सानदांगा माहाजोना जथेस्थ' जायनो थाङो बेनो हरो आंनाबो 15 बिगा थांबाय रां सुख'नो हायिनि नोंसोरबो मावा दाङा लोंनाय जानायखौल' बारा खालामथारोब्रा होमबाबोलै बेना बांद्रायथारदों गावजों गावनो आंबा थलाब्रै सनाखो बन्दक होनाया सुनायाहै आइजों थांदो बे आदा गोमजोरमोनहालाय गोदो बिमा बिफानि दिनाव मा दं मा गैयामोन लोंनाय जानाया बारा फारि फारि बांगाल जंगालनोसो हा हु फानलाजोब्बाय दा नेरसोन फिसाया फरायनाया मोजांथार देग्लाय मेट्रिक फाइनाल होदों बियो पास जाखागोन एसेबां थाखा फैसानि अभाबावलाय मा मोजां फरायनो हाबावनो बेलाय जौआनो बर'नि कालसार बोरै नागारनोब्रा जौआलाय बोरै बर' हारिनि हारिमु जानो हानो बे फेग्रा मुवायाखि मोनसे हारिनि हारिमु जानो हायोना गोरों गोराफोरानो बुङोलै माथो जोंथ' आरो गामियाव संनायखौसो लोंबावो टाउनाव थाग्राफोरा बै गोजा ना मा गोजा बेलायिफोरखौसो लोंलाबायोनो माथो बेफोर गावसिनि गोसोनिसो बाथ्रा बेथ' बाथौ हारिफोरनि कालसारसो आरो नेमखान्थिथार बाथौ हारिफ्राथ' जौ नङाबा फुजायानो जाबावा रंजालि बैसागुफ्रावबो माथो जौ लोङैसो मोसाला बारलाबायो बे कालसार नङा नामा बेनोथ'लै दावखा बे बर' हारिनि समाजनि गाज्रि आसार खान्थिखौ गारनानै जों मोनसे गोख्रों बर'नि गोग्गो आसार खान्थि दानो नाजानांसिगौ नङा होमबा दावखा अब्लासो जोंनि समाजा दावगानो हागोन नै बिफा महरा टाउनाव थांनो ओंखारदों हा मानि एसे हाखोदावरा मा खामानि दं टाउनावलाय नङालै आफा मेट्रिक आनजादा खाथियाव सफैबाय नालाय एसे मोजाङै फरायहैनो सानदों आङो बिमा बिफाया जेब्लाबो मोजांखौनो सानो फिसा दा थांनानै गोदाव सोराव खालामहैदोलाय मोजाङै फरायालासिनो फोथायायै आं बिदि जेबो गोरोन्थि हाबा मावनाय नंला बेसेबां रां नांगौ हरा मानो निजिराय बै आलमारियाव 5,000 रां लानानै फैलाय नोंदानो नो फैसाया नै बेगा लाखायाबो दा थांनानै सावला बावला जुमाय लोंहैदोलाय आरो खालायला बायो नामाब्रा बर'लेण्डआ माखौ दाबिबाय थादों मोनगोनना मोनला जाखो बड'लेण्डखौसो बुंदों नोङो बड'लेण्ड नांगौबा मानोथो बारसोमहैयाखै बिर जोहोलाव मोनबा आदारा मोनासो एसे फोरमायला होलै बेनो बड'लेण्डनि बाथ्राखौ बड'लेण्ड नांगौनो बेनो आं बुंदों थैबाबो बर'फ्रा बड'लेण्ड मोना आं लिरनानै होनो हागौ नाथाय मानो मोना अन्धबिसास खालायनाङालै बर'फ्राना हाथियार हमग्रा बिर जोहोलावफ्रा गावजों गावसो गावथारलायगासिनो देथारलायगासिनो सरखारजों नांनो नागारै हारिजों हारिसो बुथारलायगासिनो बेखायनो आं बुंदों बर'लेण्ड मोना हामालै नोंसोरो लोंनानै रायलायबाय थादोंब्रा जिरायलै आमायसो जिराय बेलेग बाथ्राफोर रायलायना लोंनानै जानानै बै गिदिर गोलावफोरा खोनाबा मा सानगोन नोंसोरखौलाय बे रांखौ होनो हायाब्ला बे 20 बिगा हाखौनो लाबानो जाबाय गुमै औ बेफोरबायदि साननाया जोबोर इनाय जागोन बिफा मानो होनबा बे मुगायाव गावबा गाव नासयलायनाया मानसिनि धोरोम नङा नै फैसा आं मावनायखौथ' जेब्लाबो गाज्रि नुखाय नोङो महारानि बायदि मुदा गैयि न'आव थानो मोन्दोंथ' बे रांफ्रा बबेनिफ्राय फैदों नांला आं बहायनो जिरायनोसै न'आवनो मावनाय दंमोन बेखौनो गंनै लाबोफादां ए गोसाथार होनदों माथो
गोखाम नङाथ' नङा नङा खामनायखौ लोंनो हाथ्रा आङो दासान्दि बिन्दो फिसायाबो लोमजानायानो एकदम गोसोम जालांथारबाय सामफ्रामबो डाक्टार अजाजोंनो रां खरस जानाय हाथारलियो आङो 20 बिगानि नामाव 1 लाख रांखौनो लांसै नामा जायो अब्लासो थोगोन बादि मोनदों आं फारसेथिं नेरसोन फिसायाबो मेट्रिक आनजादनि थाखाय फर्म फिलआप खालामनांगौ बेनिखायनो रांखौ एसे बुरजा नांखागौ जादों दे नेरसोन फिसाखौ मोजाङै फरायहो मोजाङैनो राहो रोंहो देर मानसि खालायनो नाजा नै बैनायखौ लिरहोखादां बे दलिलावल' सहि होदो नै खलमा लिरनायफ्रा थिग दंब्लालाय मानो नायबावनो आंलाय बहाय फाक्का 1 लाख दङ मोजाङै बाहायाखै Congratulations. Operation is successful. Patient এতিয়া বিপদমুক্ত চিন্তা কৰিব লাগে একো নাই बिन्दो फिसाया हामगोन Cheers! ओइ महर दिनलाय मा जाखो नोंहा एकदम नार्भासथार माथो होथोर जेबो जायाखैलै हर प्लिज महर खिन्थालाय जों मदद खालामनो हायलाय खोमा दाख्लै जानाय जाथायखौसो गोसोखांनानै जोबोद लाजिनाय मोनदोंलै आङो खोथाया बेसो बेफोर खोथाखौनो सानबाय थायो नामा महर बेफोर खोथाया सेंग्रा बैसोआव जाबाय थागै खेबसे खेबनै बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ बावलांजोब दे लों गावस्रा गबायथ' आरो आफाया आंखौ जेलाव मा बुंदों नोंसोर मिथिगौ आंखौ मानसिनि जातखौनो दोनासै आरो मा बुंबावदों मिथिगौ आफाया आंनि हिनजाव फैबावसिगोननो हाबाब एसे मोजां रादाबखौ नोङो दासो खिथानो सम मोनबाय आहा बेयाव फुल मदद दं सोरखौ होनो नागिरदों आं नाथाय बेखौ गनायनो हाया आरो आङो दानो हाबा जाया इम्पसिबल बियो इउ आर राइट महर आंबो नोंजों लोगोआव दं सेंग्रा बैसोआ दान्दिसेनिल'लै गोखा गोखै गासिबखौबो साखिजोबनांगौ इन्जय खालामनांगौ आच्छा दानो हाबा जाया गनायबाय दे नाथाय खाथि खालायाव नोंहा सोरबाफोर मेगन खेबनाय दंब्ला बेखौ बुंबाथ' जाबायना आच्छा लोगोफोर आंखौल' मानो नोंसोर नारसिनबाय थाखो दङमालाय आं नोंसिनो मानो खिथानो बे आंनि सेक्रेट मेटार प्लिज डन्ट माइन्ड जों नोंथाङा जोंनो बेफोरखौ खिथानो हायाब्ला जों माबोरै मदद खालामनो हालायखो सोर बियो मा मुं बुंदोल' बै सिख्लाजों गोरोबहोनो आंनो बारा सम नाङा थाबैनो बुं नोंसोर हाथारगोनथ' मानसिया खाथिनिनो बिनि मुङा सानस्रि नै महरनि गांसे लाभ लेटार आंनि आखायाव गोग्लैफैदों वा मा गोजोनथाव बाथ्रा बेलाय नैबे लाइजामखौ नाय नोंनो फरायनानै नाय बाथ्राया सेन्सिटिभ आरो सिरियास मिथिगौ नों नंगौ बयबो बारफुनाय गेवलां बिबारखौ मोजां मोनो नेरसोन नों मा सानाबखो सानसि आं बे बाथ्राखौनो सानाबदों खोनासंनो सानसि जाय नखरा दोन दौलतजों बुंफबनाय बे नखराव हाबा जाहैयाब्ला गोरोन्थि जागोन मिथिबायना सानसि हा नों मा बुंखो इम्पसिबल बेनि आखल आखु सोमोन्दै मिथिखा हुसिखा आं बेजों माबोरै हाबा जानो आं बेखौ माब्लाबाबो गनाया आरो दाखि आंनि हाबा जानायनि सम आंनि बाथ्राया जेब्लाबो रोखा सोरनिबा दन्दलखौ नायनानै हाबा जागोन नों बेखौ माब्लाबाबो दा सान बेनिखायनो नेरसोन नों आंनो माबा मोनसे राहा खालामनानै होनांगोन सानसि बर' समाजाव बे मोनसे जाथायाबो मोनसे बेमार बायदियै सोमजिदों हरखाबै बेखौ सोखानायनि आंनि आखायाव जेबो मुलि गैया समाज मोनसेखौ फोसाबनोब्ला मोनसे गोख्रों आफाद नांगौ दोनथ' नोंनि समाज फोसाबनायखौ दाबसे गोजान जायगायाव आरो बाथ्रा बेल' नङा नों फोरमायाबालाय आं बोरै बुजिलायखो मोनसे गिदिर रिउमार ओंखारबावदों बिनिफ्राय आं जोबोद लाजिनाय मोनदों आरो गिदोंबो
आरो बिनिफ्राय मा बिनिफ्राय रागा बिमाजों थारबाय नङासै सरि नों सरिनि फिसा बे मोनसे गिदिर रिउमारखौ आं नोंनो मोगथां महराव होनो सानदों नों मा सानो नों लाजिनोबो रोंला नामा थै
गेट खुलिनाय सिगां नांगौ नोमादिया लिंहै माथो जाखो मानो इसेबां रागा रागासो जोंदों नोङो रागा सोंनाय नुदों टाउनाव फरायनो थिनहरनाया नायहै गासिबो मिसा जुमाय लोंले एकदम मारगासिनो दङ आंलाय नोंखौ माथो सिगाङावनो सामोल होखादों माथो गथ'फोर नायग्रा जोथोन लाग्रा गैया होननानै सिगांफ्रायनो खोन्थाखादोंमोन माथो आंलाय नोंखौ बेफोरबायदियाव नोंसो दोनहरदों मिसनारि स्कुलाव फरायहोनो इंलिस स्कुलाव फरायहोनो नागिरग्राया नोंसोमोन इंलिस राव रोंबा मानसि गिदिर जाग्रा रागा होनग्राया नोंसोमोन नायलाय बर' मिडियामाव फरायनानै नेरसोन मोना मालाय मानसि गिदिर जादों गोबां गोरों गोरों जादों मानसिफोरजों बेसेबां बाख्नाय जादों नोंना बोरो धनदौलत धन सम्पतिखौ गारसोनानै सासे मानसिखौ आखल आखु होनो हाया आरो सोलोंथाइबो होनो हाया महरखौ लायहोग्राया नोंसो दा आंखौसो बुंदों नामा ओइ बिमा दायो हमलायबाय थानानै जेबो जालिया दा गोदान राहा दिहुननांसिगोन माथो सानलायखो हाबा होनांसिगौ बिनि मेट्रिक आनजादाल' जोबग्रोथोंसै अब्लानो जोंनि मान सन्मानाबो गासिबो बासायगोन थिगखौनो बुंदों गुमैया मामाय महरखौ थाबैनो हाबा होनायखौ आंबो सानदों ओमफ्राय गासिबो जेंनाया जोबगोन होननानै नों सानदों नामा बेफोर गासिबो गोरोन्थि महरनि बैसोआ जेबोआनो जायाखै बेखौ बाला गुदुङाव बोरैहाय गाब्र'होनो बे जोंनिनो गोरोन्थि जागोन मोजां गाज्रि फिथाइया मोनसे राहा दिहुननांगोन नंगौना नङा नंगौ गुमैया जि खोथाखौ बुंदों सैथो खोथाखौनो बुंदोंलै आब' माबाफोर खबर मोनना हाखु दाखु बुंदो आदा रावबोथ' गैया सांसिं बुंना होदो बैनाय बेफोर गोथार बाथ्राखौलाय गुमैयानो बुंदो नो साहा लोंफै बेवाइफोर सानस्रियालाय न'आव गैयामोन माबा दिनै मेट्रिक आनजादनि जोबथा सान सोरखौबा लोगो हमनो होननानै टाउनाव थांदों गैयाबाबो जेबो नङा बाथ्राया सानस्रिखौ लानानैसोमोन बाथ्राया गुमैजों आंजों मोनसे खोथा लानानैसो फैदोंमोन बेयो जाबाय नोंथांनि न'खर आरो गुमैनि न'खर मोनसे गोख्रों सोमोन्दो लानानैसो फैदों बेखौ ओरैनो मावनो हाया हाबा जुलि होनायनि गेजेरजोंसो माबा आंनि फिसाला महरजों आरो सानस्रिजोंसो गोथार जुलिनि बाथ्रा लानानै फैदोंमोन थांखिया बेनोबाथ' जोंथ' जेबो बुंनो हाला दा गथ'आ फरायनो हानाय साननो हनो हानाय गोहो जाबाय गावबो गैया दा बेनि सोमोन्दै सावरायनोबाथ' जों मा बुंबावनो नङा होमबा बिमा बेखौखि जों गनायहोनो हागोन बिदिब्लालाय मानोथो फोलावबाय थानो नांगौ जायोब्ला उनफ्राव फैफिनबावदिनि नङा होमबा फैनाय जागोन दे बिदिब्ला सिखारलायदिनि औ दे बिदिनो जाथोंसै दे थालायदो दे दे मा जाखो र' एन्थ' माथोमोन बेलाय थफ्लाखौ लाखि खैफोदनिसो जाखो ना मोजांनिसो जाखो बेलाय माथो रांसो बेलाय मोजांनिसो जाखो ना गाज्रिसो जाखो बेलाय ना खैफोदसो जाखोन बेलाय बिदि खैफोद आफोद बाथ्राखौ नों खुगाव लाबोनाङा बे राङालाय मानिथो जाखो बेलाय नों मा खालायदो बेखौ आं हले जेबो बुंनो रोंला आं बुजिनो जेबो बाथ्रा गैलिया सानदांगा माहाजोना जोंखौ बोरसिजों ना बोनबाय बे बोरसिनि आदारखौ मोनजायोबा जाथायनि मोगा मोगि जानांगोन खोनासं सानस्रिया जाम्बि गथ' बेखौ मानिहोनो जों हानाय नङा बेनिखायनो नोङो रांखौ जेरैखि जाया हैफिन आं मोनथिया नोंसोर मा खालामनो सानदों आब्बा आं बे हाबायाव मालाबाबो राजि जानो हानाय नङा आइ नों मानो सिरि थाखो नों हाबाखौ बुंना आं बे हाबाखौ मालाबाबो गनाया बिदिबा नोंबो आंखौ अनलायै
बिदि नङा आइ आंबो अनो नोंजों सासेल' फिसाजो होमबा नों मानो आबाखौ जेबो बुङाखै आयै आं बे हाबायाव मालाबाबो जिराया आयै गोसो गैयि मानसिखौ बिदि नारसोमजाया बे हाबाखौ आंबो गनाया ओइ नेरसोन खोनासं एस जोंनि मेट्रिक आनजादाबो जोबनानै थांबाय दा बे एसेबां गोलाव पिरियडआव नों मा खालामनो सानदों नेरसोन समनि गुबुन मोनसे मुङानो बेसेन आं बेखौ ओरैनो थांनो होआ आं कम्पिउटार क्लास लानो थाखाय सिगाङावनो जइन खालामखाबाय आं दा कम्पिउटारनि गियान लानो सानो नोंलाय वेल डान आइ लाइक इट टु थारैनो नोङो समनि सिगां एसे थाबायमारो थाबायनांगोन ओइ जोहोलावफोर दसे गसंथ' अ मा बाथ्रामोन थुरिबारिनि नेरसोन होननाया नोंनावमोनथ' अ नोंथांमोना सिनायनायाव गोरोन्थि खालामाखै नाथाय नोंथांमोना बबेनि आरो सोर जाखो सिनायनो मोनासै जोंनि सिनायथिखौ नोंथांमोना मिन्थियाब्लाबो जासिगोन मा बे उदालगुरियाव नोंथांमोनखौ सिनायै सोर दङ महरनि लोगोफोर जौ लोंनानै दादागिरि खालामग्रा हिन्जाव सिख्लाफोर एदावलाबायग्रा प्लिज दाथा नों बिदि दाबुं ओइ रोंगौ होननानै सालायखौ दा फिदिंलाबाय नोंथांमोन प्लिज बिनि बुंनाय बाथ्राखौ जेबो साननाङा दे बुंदो दे नोंथांमोना मा बुंनो सानदोंमोन नेरसोन नोंथाङा गोसोआव लाखि नोंथाङा सानस्रिजों सोमोन्दो दंब्ला टटेलि गार सोमोन्दो माने आं जेबो हमनो हायासै बाह बुजिफ्लायै जादों नोंथाङा गावनि जिउखौ रैखा खालामनोब्ला सानस्रिजों सोमोन्दो लाखिनायखौ गार सोरनि गुन्दै बेसेबां जानानै फैदों नोंसोरो गुन्दाफोर लंकरफोर महरनि गुन्दै जायाखैथ' नोंसोरो दाख्लैनिखौ फुना बखौबो नंलाय हाय खनबैसे बिसोरनि दादागिरिजों जों सोलिनानै थाबाय थाबावनो नेरसोन हायोब्ला बिसोरखौ फोजोबनानैसो गारनांगौ